Hey guys, welcome back to the channel. This is our Gopi vlog and then जों दिनै थांसै आरोना तो आदा न'आव थादोंमोन हरसे ओमफ्राय suddenly फैनाय जाबाय बारा गोबाव थानो मोनदिया बेरायनोबो मोनदिया दायो थांसै आरोना এতিয়া মই ষ্টেচনত যাম তো যোৱা আৰু যোৱা মানে মই থব যাম ভাইটিক ৰঙিয়ালৈকে যাম ষ্টেচনত থবৰ কাৰণে আৰু আহিবা কেতিয়াবা ভাল লাগিব আৰু suddenly মানে হঠাৎ আহি গ'ল ভাইটি বেছি টাইম দিব নোৱাৰিলো বেছি ঘূৰাব নোৱাৰিলো তো গতিকে নেক্সট টাইম আহিব ধুনীয়াকৈ এক্সপ্লোৰ কৰাম ভাইটিক তো এতিয়া বুলা ষ্টেচনলৈকে যাই থাকো দেৰি হৈছে তোমাৰ ট্ৰেইন আছে একদম জলদি কৰিব লাগে 8:30 ট্ৰেইন দङ आरोना ओमफ्राय जों दायो थांसै आं गिदिंनो होननानै फैखायाखैमोन ना दायो ओमफ्राय नै आदान बाजोबबाय ना हाय गदियाबो ओमफ्राय नै बेट्टाया बाबा हाय दिया बाबा हाय दिया या एक बार बाय दिया दिया दे लास्ट दे तो दायो थांबाय थानोसै बल फाइनली सियादल मोनबाय नै सियादल पुरा मानसिफोरा खमथार आरोना ओमफ्राय दा मोनहैसिगोन दसेनि उनावनो 6:19 आव जोङो सिमेन्ट सापरि स्टेसन मोनगोन हेलो माय टेस्ट पालसार बोरायदो माय टेस्ट हेलो गाइस तो दिनै टेस्ट नायबाय आरो आं न'आव फैनानै पालसारदो बिराद हाब्रु जाना दंजोबो जोंखिजा दायो नै मादैमोननि खिजा जाबोनो गोनां जाबाय आरो आं नै तो आङो टेस्ट राइड नायदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि माने हेलमेटा जाखाथारा माने अनलि लामाखौल' नुयो आरोना एसे गोजौ खालामसानबाबो खर'खौ ओरै दिखांबाबो माने लामाखौ नुहुरस'वा बिदि जादों आरोना ओमफ्राय आं दायो टेस्ट नायदोंमोन जोंहानि पालसार बोरायजों आरोना गाइस तो बेजोंनो दिनै फार्स्ट मट' ब्लग स्टार्ट खालामदों आङो स' बेजोंनो दा साननैसो मट' ब्लग स्टार्ट खालामबाय थागोन आं नोंथांमोनाल' सापर्ट होबानो जाबाय आं हेलमेट गोदान मोनसे लाग्रोनाय आरोना 3000सो खरसा नांगोन स' गोदान हेलमेट दा नायनो थांनि माबायदिसो हेलमेटखौ लाबा मोजां जागोन दायो चेक खालाम थांनि आरोना बाजाराव आदैमोननो हेलमेट लांनो फैदोंमोन जोंहानिया जाखाथाराना एकदम बोराय हेलमेट ना बोरायफोरनि ओंखायनो सेटआप लगानि मिलाया आरोना बेनिखायनो आदैनि हेलमेटखौ लांफैदोंमोन आं दायो आं ओंखारबोबाय आरोना दायो थांबाय थानोसै अखायाबो एसे थाइफ्रिबाय दं आरो ओमफ्राय दायो आङो सापरियाव पार्सेलबो लायनो थांगासिनो गस्ला गांसे पार्सेल अर्डार होदोंमोन आं मेस'आव ओमफ्राय बे पार्सेलाबो मोनफैबाय हम डिलिभारि खालामगोन ना एसे लेट जागोन होनदों आरोना जिहेतु आंना सापरियाव खामानि दंखायो बेनिखायनो आङो दायो सापरियावनो थांनानै डाइरेक्ट पार्सेलखौ लायनोसै आरोना ओमफ्राय आधार कार्डआबो आंना माइनर जाना दंमोन आधार कार्डनि मेजर बनायदोंमोन दायो मेजर बनायना बे एक्टिभ जाबाय थ' जायखिजाया आइखौबो लोगो मोनबाय ना आइया मन्दिराव थांबाय दं आरोना हाय खालामलाय तो आइया मन्दिराव थांसै आरोना बिसोरना दायो दल सिखायनाय जाबाय दं होनदों हिन्जाव मानसिनि थ' दायो आइया बेखौनो सिखायनो थाखाय थांबाय दं दासाननैसो पुरा थांबाय दं आरोना आं लाफानो हायोमोन आइखौबो ओमफ्राय दा मन्दिराव गोबाव जागोन ना आं आरो इमान टाइम थाबाय थानो हानाय नङा मा खालामना थाबाय थानो होननानै साइकेलखौनो लाना फैबाय आरोना दिनै सानडे बाजारबो दं जोंना सापरियाव थ' आङो पार्सेलखौ दायो खनसे कल खालामना लाग्रोनोसै आरोना थ' मा ससेयावबा दं बेयो खनसे कल खालामना नायग्रोनोसै आं थ' दायो 1000 दिहुनना लाग्रोबाय आरोना आङो फैसाथ' आंनाव केस थाइसेबो गैखायामोन बेनिखायनो एटिएमआव 1000 दिहुनना लाग्रोबाय आं बेनो आरोना पार्सेला আপুনি ইফালে আসলে নেকি बिराद चुना लगा जाबाय ना आरोना ओंखायनो मिश'नि ड्रेस लानो बायोमोन ना आङो बिराद फकटिया माल फैदों आरोना मिश'निफ्राय दानि पार्सेल लांफैदोंमोन आङो गस्लाया जिबायदि फैनांगौ बेबायदि फैदो आरोना बिराद हामा नांबाय बे 773 मोन आरोना गस्लाया इमान लेथ्रा फैदो जिया जेनेबा 200-300 नि गस्लासो आरोना बिदि फैदो ड्रेसा बिराद हामा नांबाय बे नोंसोरो पार्सेलफोर लाबाथाय मिश'निखौ लाथारनाङा आरो दै डाइरेक्ट बुंखाबाय आङो मिश'आव आजिखालि बिदिनो फैग्रा जाजोब्बाय दाख्लै लोगोफोराबो लादोंमोन बिदिनो फकटिया माल फैदों आरोना मिश'निफ्राय ओंखायनो नोंथांमोना जि लायो फ्लिपकार्टआव जेरैबायदि फैनांगौ बेबायदिनो फैजोबो आरोना आंनो खोथायाखैमोन बे लोगोआ गारि गोदान बायदो होननानै ओमफ्राय दानि लोगो सासेखौ आं बेरायनो खबरसो लादोंमोन आरोना थ' दसे ओरैनो बेरायहैनो होननानै ओमफ्राय बे बुंबाय आरोना बबेसनि पार्टि ना मा होननानै आंलाय मा बबेसनि पार्टि सानदों आरोना ओमफ्राय बे बुंदों बाइक गोदान बायनायखौ नों मिथियाखै नामा होननानै आं मिथियाखै होननानै थ' दा जोख्रांहैगोनसो आं बेखौ आंनो खबर होआखै आरोना बियो खमसे खमथ' मोनसे कल खालामना बुंजायोमोन आं बाइक लाबायलै होननानै आंनो खोथायाखै आरोना बियो मानो थाखाय खोथायाखै मिथिला दायो न'आव थांग्रोनोसै आरोना गाइस थ' दायो भबेस मोननि न'आव मोनफैबाय ओमफ्राय बाइकआ नैबेनो आरोना 125
BS6 मडेल आरोना नै नोंथांमोननो पुरा मोजाङै खोन्थिगोन आङो ओमफ्राय बेसेयाव लाखो बेसेयाव माखो बेफोरखौथ' नोंथांमोननो खोन्थाला आङो स' मालिकआ बेखौ एलाव खालामनो खोन्थायाखै जिहेतु आं खालामथ'ला आरोना ओमफ्राय जास्ट नोंथांमोननो देखायगोन आरोना आंथ' नायनोसो फैखादों नालाय बाइकखौ ओमफ्राय दा पार्टिफोर मोनबा बायगोन दा एसे बाइकआ मैया हरावनो गंसे लाबोदोंमोन आरोना रेड एन्ड ब्लेकमोन आरोना ओमफ्राय दायो वाइट एन्ड ब्लेक जाबाय मानो होनबाथाय मैया हराव लाबोनाया बाइकआ एसे प्रब्लेममोन आरोना स्टार्टबो जायाखैमोन ओमफ्राय दायो बिनि थाखायनो गावसोर गोदान गंसे फैफिनबाय ओमफ्राय बे मैया हराव लाबोनायखौ लांना दोनफिनबाय होनदों आरोना बेनो आरोना बाइकनि लुक्सआ 180 बायसा नुयो आरोना आजिखालिथ' स्टाइलखौ बिदिनो बनायजोबखाबाय ओमफ्राय डबल ABS गैया आरोना डबल ABS गैया सिंगल ABS ओमफ्राय दानि मिशननिफ्राय गस्ला गांसे लाबोदोंमोन आङो नैबेनो आरोना जिबायदि फकटिया फैदों दायो खनसे आनबक्सिं खालामबावनोसै नोंथांमोननि सिगाङाव दहायनो आं आनबक्सिं खालामखाबायमोन जोंना देरहासार ब्र' खेवनांगोन दिलै गस्लाखौ माबायदि फैदों ओरै देखायलाय खनसे फरायना मोजाङै देखायलाय जिबायदि लेथ्रा फैदों आरोना गस्लाया ना लेडिसनि खोथा नङा गस्लायालाय लुक्सआ एखेयानो फैदों बाट जिया मोजां फैयाखै आरोना जिया ओरैबायदि नर्मेल फैदो जेरै आं नै दा गस्ला गानबाय दंना एकदम कटननिया ना पातला खिन्थु जिया बिदिखौ बिहराखैमोन आङो जिबायदि लेथ्रा नांदो मिश'आव गस्ला लाथारना नोंथांमोना लायोबा फ्लिपकार्टआव लाबानो जाबाय आं दहायनो बुंखादो मिश'नि गस्ला लाबाथाय नों फसायगोन बिराद नोंथांमोना नै जोंना देरहासार ब्र'आ गानबाय स्टाइलखौलाय मोजां नुयो आरोना बाट जियानो जिबायदि लेथ्रा दुर्गा फुजायाव जि मोजां गानगोन होननानै बायलायबायमोन आङो दा न'आव रायजालासिगोन गाइस रायनोङा ना कमेन्ट खालामना हरबानो जाबाय नोंसोरो 700नि गस्ला होनना रावबो साननाय नङा आरोना बेखौ 150 250नि गस्ला बायदि नुदोंना नुगोना नुवाखै बुंलाय नोंगौ मालिका हाथायानो लोमाखै नै पुरा दाब्रायलाबायबाय दं ओरैबा ओरै दा लामायाबो जाहैबाय हाब्रु इसिंखिजाथ' आरो मोजां जोंनि न' साइडआवनो बिराद गाज्रि ओंखारबानो ओरैबायदि हाब्रु आरोना बाट ससेल' आरोना 1 किल'मिटारबो नङा आधा किल'मिटार होननानै जोंना मालिका सालायबाय दं हाथायानो लोमाखै नुदोंना गाइस दायो भबेस ब्र'नि बाइकखौ आङो टेस्ट नायनोसै आरोना दहायबोथ' नायखांबाय बाट भिडिअ लाखियोमोन दा नोंथांमोननो एसे खोन्थिनोसै साउन्डफोराबो माबायदि फिदिंना लाग्रोनोसै आरोना थावबो गैया एकदम ल' बहाथ' थाव सोना फैनो नरकफोरालाय सोना लायाबानो उपाय गैया आं नोंथांमोननाव खनसे खोनासंबानो जाबाय नै गथा गाबो खोनाखाबाय दा आंनि पोरियाबो थाबैनो फैगासिनो आरोना नोंथांमोना डिमान्डल' खालामबाय थाबानो जाबाय एसे गोसायै खनसे सालायना नायनि आरोना टेस्ट राइड दायो आंनो मोजां हेलमेट नांगौ जाना दं मोजां हेलमेट लानोबाथाय 3000 4000 नांगोन आरोना गाइस नायना दोननोसै मोजां हेलमेट मोनगोन ना मोना दायो सापरिखौनो फैफिनबाय नालाय जोङो थ' दायो फुसका जाना लानोसै मानो होनबाथाय फुसका आंनि थाखाय फेभरेट फुसका बनायग्राया नैबे आंकोलानो आरोना न' आंकोल सापरि एकदम फेभरेट आपने बनायना फुसका थ' जों बेहायनो जाफैबाय थायो आरोना फुसकाखौ एकदम बिराद गोथाव बनाय नोंथांमोनाबो खनसे सापरि फुसका एकबार खायसाबो ना आपनालोगो स' सापरिनि फुसकाखौ नोंथांमोनाबो खनसे जाना नायदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो आरोना माबायदि जानो जाना नायबासो मिथिगोन नोंथांमोना खनसे दुर्गा फुजानि रिपेयारिं बनायबाय दं नै गाइस जोंनि सिमेन्ट सापरियाव जाहैबा फैयाखै खनसे फैना नायफैबानो जाबाय भबेस ब्र'आ जोंखौ बाइक गोदाननि पार्टि जाहोबाय आरोना जोंखौ हटेलाव लांनानै गोसो बायदि जाहोबाय थ' बिथांनिसिम गोजोननाय थाबाय नेक्स्टआव जाहाथे बेनिसाय मोजां बाइक लानो हाबावो बेखौ जोङो बोर होबाय आरोना जोंनि फारसेनिफ्राय ना मा देरहासार ब्र' थ' दायो न'आव थांबाय थानोसै आरोना गाइस थ' दिनै भिडिअ हैसनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्टआ मेन गाइस कमेन्टआ मेन कमेन्टखौ खालामथार दै अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थाबैनो बाय बाय एन्ड मट' ब्लगआ दायो सोलिबाय दं नोंथांमोना मट' ब्लगखौनो नुनो मोनबाय थासिगोन पिउ नुबाय थासिगोन आरोना थ' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन